Sini candidate soyong tei kutung no phano hamjangnai jateno hamjangnai hukumu hamjangnai jotono hamjaknai oro tini phai sini XCM TTD sini sarpuno chondrobo oro Chandrodoi पनि बिदिनो फाइका आउन बागै थाइजिं त्यावसा सामा हाय सुसु वालांमा दिंग्रा सेमपाइ बारि काइमानि कुमारि सबाय अरो तिनि फाइमेनि बागै खाबाय लब सावो याफारो खामबा आव आं खाखायो 100 नि साइबो 100% नि सालि आं सिउर कप्लायंनाय आबो आने आशा बिसास दंगो ओंया ओंबि सिमाया आबो आंने आं जों सारातिफ्राव बेराय दंगो जोंङो आमसानि खायमानो आं खामबाय आबो ओंपं संनायसिनि सार अनिमेस स्टेजर सा तंगनगै नना आं माइ खबजा सारनाय सितेमो कत बाबा थैला खा सांनाबले रसा खा कोनो बेलो करै एक्चुअली तिब्रा म थानि बर कानो मकल नुखा चाकरे रेखा रेगुलार खायका आबो हा बान्याव खाबाय बुमु सापना आबो तेसे साबायलिया आवसिको बिसिदे कोलखे आइ स्कुल में जाय